दा ओमफ्राय मानसिया पार्टियाव ओरैनो ओंखारा माबा मोनसे सुबिदा माबा मोनसे मोनगोन नामा होननासो ओंखारो दा बे सुबिदा फैनायावबो जुदि दानजायोबा जों मा खालामनानै जानांगौ जों इउपिपिएलनि मानसिखा इउपिपिएलनि मानसिखा जों इउपिपिएलआवनो खस्थ' खालामबोनाय मानसि जों मानो दासिमबो न' मोना गंसेबो हा नोंथांमोननिसिम गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायनायखौ जासिहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ स' आङो फिन मोनसे आपडेट लानानै फैबाय स' बे आपडेटनि गेजेरजोंनो जों माने मिटिङाव फैदोंमोन आरोना मिटिङाव फैनायजों लोगोसे जोंहा नै बिमा फिसा जिरायनानै दङ थेवबाबो आङो बेनि गेजेरजों मोनसे आपडेट लाबोनो सानबाय स' नोंथांमोना आसा खालामबाय बे आपडेटखौ जोबजासिम नायलांगोन स' बे आपडेटानो जाहैबाय जोंनि इउपिपिएलनि मावथि हानजाफोरा स' मा फोरमायदों बे भिडिअसनि गेजेरजों नोंथांमोना नुगोन माने पार्टियाव ओरैनो हाबा बिदि बुंदों बाथ्राखौ माने पार्टियाव ओरैनो हाबनाय जाया मानि थाखाय हाबनाय जायो बिथांमोना फोरमायदों लोगोसेनो हौवा एबा आइजो लोगो नांनानै इउपिएलनि मानसि जेनेबा गोदोर मालिकफोरखौ मा बुंदों बिदिबा नोंथांमोना बे भिडिअसनि गेजेरजों जोबजासिम नायलां बुजिगोन बिदिबा नायलांदो भिडिअसखौ दा ओमफ्राय मानसिया पार्टियाव ओरैनो ओंखारा माबा मोनसे सुबिदा माबा मोनसे मोनगोन नामा होननासो ओंखारो दा बे सुबिदा फैनायावबो जुदि दानजायोबा जों मा खालामनानै जानांगौ जों इउपिपिएलनि मानसिखा इउपिपिएलनि मानसिखा जों इउपिपिएलआवनो खस्थ' खालामबोनाय मानसि जों मानो दासिमबो न' मोना गंसेबो हा इउपिपिएलनि मा बिबानाव दङ नोंथाङा आं बिबानाव जेबो गैया गैया आं गामिनि पाब्लिक गामिनि आङो रायजो राजानि पाब्लिक गासिबो जों ज' जानानै बिब' बिनानाव बिबाजै ज' जानानै न' मोनैया जों बे चेयारमेननि लांगोनायाव फैदों जायखिया आं खिन्थु लरेन्स सारनि जायगायाव आङो बुथ कमिटिनि सेक्रेटारि हिसाबै आं मावदों दा ओमफ्राय मानसिया पार्टियाव ओरैनो ओंखारा माबा मोनसे सुबिदा माबा मोनसे मोनगोन नामा होननासो ओंखारो दा बे सुबिदा फैनायावबो जुदि दानजायोबा जों मा खालामनानै जानांगौ आरो जोंना मेम्बार सानै दं बिसोरबो जोंनो कमप्लेन होयो जों पात्ताखौनो मोना जों नोंसोरनो मारै न'नि लिस्ट होनो हानो सोर मावो होननानै थाङो आङो प्रेसिडेन्टनाव सोङो प्रेसिडेन्टआ होनो चेयारमेननि आखायाव चेयारमेनाव फैयो चेयारमेना होनहरो जेंनाव प्रेसिडेन्टनि आखायाव बे ओमफ्राय मा घटना बे मा पलिसि बे जोंथ' बिदिखौ मोजां मोना जोंनो मथा मथि बिजेपिनि चेयारमेनखौ जोंनो नाङा जोंना बेनो आरोखि साननाया खाना होगोन बेबायदि खोथाखौ बे होनदों बियो जोंखौ लकसभायाव खिन्थु जोंनाव मबाइल गैयिनि थाखाय जोङो माबा लानो हायाखै जों भिडिअ लानो हायाखै जों बिनाव पावार देखायदों बियो जोंनो खिन्थु जोंनो नाङा बेबायदि जोंनो पाब्लिकनि थाखाय खामानि मावनो रोङै मानसिखौ जोंनो नाङा जों इउपिपिएलनि मानसिखा इउपिपिएलनि मानसिखा जों इउपिपिएलआवनो खस्थ' खालामबोनाय मानसि जों मानो दासिमबो न' मोना गंसेबो हा इउपिपिएलनि मा बिबानाव दङ नोंथाङा आं बिबानाव जेबो गैया गैया आं गामिनि पाब्लिक गामिनि आङो रायजो राजानि पाब्लिक गासिबो जों ज' जानानै बिब' बिनानाव बिबाजै ज' जानानै न' मोनैया जों बे चेयारमेननि लांगोनायाव फैदों स' भिडिअनि गेजेरजों बेखिनिखौनो देखायनाय जाबाय होननायाव जुदि गोरोन्थि जाबायबा आसा खालामबाय नोंथांमोना निमाहा होगोन स' गोजोन्थों बेखिनियावनो दोननाय जाबाय।